खुलुमबाय गासैखौबो नोंसोरखौ जोंनि चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय दिनै जों नोंसोरनो खेला दिन्थिनो सानदों माने सेरेब सावखोन्दा नैबे उफ्रि सेरा आरोना बेयाव खर'खौ सुमब्रुनांगोन जोङो सुमब्रुनानै माने मानसिखौ हमनानै दिन्दां थिखांगोन आरोना थिखांनानै सुमब्रुगोन जोङो आरोना बिदि खालामगोन आरो भिडिअखौ मोजां मोनब्ला नोंसोर लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना हरना मिथिबाय दा जों खेलाखौ जागायजेननोसै आरोना ओमफ्राय जागायजेननोसै फार्स्ट टाइम बावदोंसो आरो मोनसे खोथा बावदोंसो नै गिलासाव सोनांगोन जों नैबे अन्थाइखौ जाय गिलासाव सोनाय बे खारगोन आरोना नै गिलासाव सोना हाबागोन नैनिफ्राय सोनांगोन ओरै मारै नांगोन सोनाय हाबाथाय बियो नै खर'खौ नै उफ्रियाव सुमब्रुनांगोन आरो जों हमख्रुबनानै सुमब्रुगोन मात्र दरसे दरसेल'सो दा जों जागायजेननोसै आरोना मोनसेल' अन्थाइदो मोनसेल' अन्थाइदो आरोना जुथाखौ लिरो नायबाय थादो नोंथांमोना जोबनोसै नायदै रेजेबो नायबाय हेडफोन साइगोन रं स' नै बिथाङा नै समफ्र जासिगोन nge Sitam. Ini saya berarti. Nih. Gini bilang tidak. Muka. Dia mana aja. Umak aku masuk. Nge bro nge. Không. Ada itu. Con alu đi. Lagau. Biar con alu. Lagau. Biar con alu bo. Đây giờ phải Sisi naik ke tabu. kan coba. Apa kata puyo? Upri sirane korlano. Hah? Bro, anggo man dulu. Gini bilang dulu mata. Deh, let's go. Hah? Omong bro. Hei, omong bro. Udah mau habis ini sih. Untai ni leh. Guys, nayo. Lagau. Mari. Bicara kes selesai. Dah dia sunai abai bibu sempro sabai. So guys, dah, mari. Deh, lagau. Dia orang ni malah. Ditang dulu bang, saya coba dong. Udah. Ini. Ay, kamu kau le. Kau. Kau mana yang mau beli apa lah? বসে না খানো সব পাকার জল মাপ Sudah. Ada, pusing. Jelas sistem deh. Magi di sita, Video mana? Mana? Aduh, marah. Gagal. Sudah. Udah, sida. Udah, sida.
시다 들어라 시다 들어라. 내가 저 엄마 빨리 좀 폰 좀 나리겠어. 네네. Mana. Laga, lagi deh. Angin pas sebelum ini segini deh. Udah, jumlah. Semuanya maaf. Udah. 치다 올래. Chang. Hilang dah. Dah mah. Bapak deh, Pak. 아유. 마시려. 마시려. Maaf. 착. Ya, gitu. Bisa nang 먼저 줍다르나. आरो दिनैनि भिडिअ बेनोसै आरोना लोगोफोर जोब्बाय बाय लोगोफोर आइब्ला अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जों अमा खियाव दुगैनानै खिथिगोन मिथिबायना 1K जाबाय 1K sama umat siau tuh bikin